इउपिपिएल सरकाराबो दिनै मथा-मथि दिनै 4 बोसोरावनो गोलैबाय होमबा बिथांमोनाबो मा मावना दं गतिके जों मोजांखौ लुगैदों जों गाज्रिखौ लुगैयाखै जों जेरावनो जों भुटखौ होनो थोजायो बेखौनो जों भुटखौ होदों एबार जुदि मोजाङै मोजां जोंनो दालांखौ जुदि होआब्ला जोङो भुटखौ होनाया बहुद गोजान होनना जों सानलायना दं आरो जों गामि दरथामजोंहाय दलंखौ गोनांथार जोंनो नांथारगौ बे इलेक्सन जायोबाथ' फैयो फैनानै जोंनो हो जों बे दलंखौ जों नायफिनगोन जों एबार बानायना होगोन होननानै बुङो नाथाय गैया बे दालांखौ जोङो गामि दरथामजों जोङो मावनाया जोङो बहुत बोसोर जाबाय दिनै 35 बोसोर जाबाय जोंनि बिफा एबा जोंनि फादाराबो बिनि दालांनि थाखायनो प्रेसिडेन्टमोन सरकार थानानै सरकार गैयि बायदि मानो मावखो मा खालामखो जिखुनु थिखादारा दिनै बेखौ मोनसे टेन्डार हमना लाना फैयो थाखा फैसा जाना फैयोब्ला बे थाखाखौ मा खालामो जों बेखौबो जों दिनैसिम जों मिथिनानै मोना जों हमनोबो हाया दिनै सात्र साथ्रिया बारनो थाखायबो उसुबिदा जादों आरो दिनै लोमजाबा साजाब्ला जों दिनै गारि मथर लांनोबो जा उसुबिदा जाना दं दाबो दिनै 16-17 बोसोर बिथाङाबो सालायलांबाय दिनैसिमबो खुनु सिनसाफोर गैया दलंनि होयै आरो फारसेथिं दिनै इउपिपिएल सरकाराबो दिनै मथा-मथि दिनै 4 बोसोरावनो गोलैबाय होमबा बिथांमोनाबो मा मावना दं बे लामाया आपटु रुपइनिफ्राय बे दालांजों थांनाया दावराइबारि थाङो गोथैबारि थाङो आरो मानास सहैयो डाइरेक्ट मानास बाजार जानो थांनोबो दैज्लां हख्रि जोंहा बिराद खस्थ' आरो बेमार आजार जायोब्ला जों आरो डाक्टरखौ मोनबोआ फैजाया बेखायनो आरो गथ' गथाय स्कुलाव थांनोबो जोंहा बिराद खस्थ' जोङो खोनाबाय रायजोफोर आरो दिनै सरकाराबो मिथिगौ बे दालांखौ जोङो गामि दरथामजों जोङो मावनाया जोङो बहुत बोसोर जाबाय दिनै 35 बोसोर जाबाय मानो होनोबा जोंनि बिफा एबा जोंनि फादाराबो बिनि दालांनि थाखायनो प्रेसिडेन्टमोन जोंनि बिफाया रुंसारि जालांबाय दिनै बे दालांखौ मावनानै ओरैबायदि हाराहास्ति मोनबाय जे दिनै गामि दरथामजों जों दिनै औवा बायै जोंहा उल्थाजों जालांनो हमदोङो दिनै होनबा सरकार थानानै सरकार गैयि बायदि मानो मावखो मा खालामखो जिखुनु थिखादारा दिनै बेखौ मोनसे टेन्डार हमना लाना फैयो थाखा फैसा जाना फैयोब्ला बे थाखाखौ मा खालामो जों बेखौबो जों दिनैसिम जों मिथिनानै मोना जों हमनोबो हाया दिनै सात्र साथ्रिया बारनो थाखायबो उसुबिदा जादों आरो दिनै लोमजाबा साजाब्ला जों दिनै गारि मथर लांनोबो जा उसुबिदा जाना दं बेनिखायनो दिनै सरकारा मा सानदों दिनै हयथ' बिटिआरआव जोंहा सार हाग्रा सरकाराबो दिनै 16-17 बोसोर बिथाङाबो सालायलांबाय दिनैसिमबो खुनु सिनसाफोर गैया दलंनि होयै आरो फारसेथिं दिनै इउपिपिएल सरकाराबो दिनै मथा-मथि दिनै 4 बोसोरावनो गोलैबाय होमबा बिथांमोनाबो मा मावना दं गतिके जों मोजांखौ लुगैदों जों गाज्रिखौ लुगैयाखै जों जेरावनो जों भुटखौ होनो थोजायो बेखौनो जों भुटखौ होदों एबार जुदि मोजाङै मोजां जोंनो दालांखौ जुदि होआब्ला जोङो भुटखौ होनाया बहुद गोजान होनना जों सानलायना दं आरो जों गामि दरथामजोंहाय दा बेनिखायनो रायजोफोर जोङो सांग्रांथि जानांगौ आरो दिनै जोंनो बे दालांखौ जोंनो मावफुंना होआगौमानि जों दिनै कखनो माने जों भुटखौ जों होनोनो नाङा बे लामाया आपटु रुपइनिफ्राय बे दालांजों थांनाया दावराइबारि थाङो गोथैबारि थाङो आरो मानास सहैयो डाइरेक्ट मानास ओजों सोनाबा राजाबिल सहैयो ओजों मथंगुरि ओरै थांजायो बहुद लामा दं लामानि अनजिमा गैया हाग्रा ओनसोलाव जोंखौ जनुवार बानायदों गतिके जोंखौ जनुवार बानायनाङामोन जोंखौ जंगलिया बानायनाङामोन सरकारा दिनै मिथिनाबो मिथियै बादि जे सानद्रायनानै थाबाय बे जोबोद गोरोन्थि जादों होननानै खिन्थु आं सानदों आरो आंनि गोसोजों जे सोरबा माबाफोर सानदोंब्ला बेखौ आं जेबो मिथिरोङा गतिके बे दालांखौ थाबैनो मावना होयोब्ला जों गोजोननाय फैगोन आरो जोङो गासैखौबो जोङो खौसे जानानै जोङो बोर होनाय जागोन दिनै हयथ' फरिधर तालुकदाराबो दिनै हयथ' बिजेपिआव देरहालांबाय बिथाङाबो मावगोन होनना बुंदोंमोन बिथाङाबो मावासै बिथाङाबो गैया दिनै सारभेस खालामफैयो खिन्थु सारभेसनि अनुजायैनो खुनु सिन सकरानो गैया दालांखौ मावनानै होफैनांगौ होननानै जों खल'नाया गाहाम दलंखौ जोंनो नांगौ बे दलंनि खार'नै जोङो दा बिराद गोनांथिथार जोंनो सगे बाजारे जानो थांनोबो दैज्लां हख्रि जोंहा बिराद खस्थ' आरो बेमार आजार जायोब्ला जों आरो डाक्टरखौ मोनबोआ फैजाया बेखायनो आरो गथ' गथाय स्कुलाव थांनोबो जोंहा बिराद खस्थ' बेनि खार'नै जोंनो गोनांथिथार दलंआ बे दलं नङाबा जोंहा बे गामि दरथामा जोंहा माने एख' माबायावनो गैया जिमान सारभेस खालामफैयो बे सारभेसाबो ओरैनो गोमालाङो जागोन एबार जागोन ओरै होनना बुङो
जोंखौ थगायबाय थायो सरकारा बा सरकारा जोंनि थाखाय मेगनानो गैला जों बिराद खस्थ' खालामनानै जोङो गामिनिनो जोंनिनो औवा बायदिसिना खरस खालामनानै बे दलंखौ जोङो बेसेबां बोसोर मावबाय दङ जों गामि दरथामजों नारा नाथा नांलाय खमलायबाबो बे दलंनि खार'नै जोंहा समायाव जोङो हाय खायजा जायो बे दलङा जुदि जोंनो जुदि साबसिन जायोब्ला जों बिराद गोजोननाय मोनगोन नाङा जोंनो आलि फुदुलि फैसालि माथ्र' जोंखौ दलंखौ मोजां साफा खालामना होबानो जों बेखौ बिराद गोजोननाय मोनगोन आरोखि बे इलेकसन जायोबाथ' फैयो फैनानै जोंखौ मा खालामो जोंनो हो जों बे दलंखौ जों नायफिनगोन जों एबार बानायना होगोन होननानै बुङो नाथाय गैया बिदि जाया आरो सरकारनि सिगाङाव जोंनो बे दलंखौ गोनांथार जोंनो नांथारगौ बे दलंनि सारै जोंहा जेबो राहा गैया जोंहा दलंआनो आसल मेन जोंहा सौआव माइरं सेरसे लायनो थांबाबो डाक्टर लायनो थांबाबो जों फैजाया आरो जों थांनो हाया हिनजावफोरब्लाबो दै देरबाथाय जेनेबा माने दख'ना फिसि फिसि जोङो सक जानांगौ जायो बे दलंनि खार'नै बेखायनो जोंनो दा सरकारा अननानै जोंनो बे दलंखौ बानायना होथारनांगौ आरोखि